छत्तीसगढ़आव माओवादिफोरनि गाग्लोबनायाव CRPF जवाननि जिउ खहा जानायनि उनाव चिरां ककरागाव बाटिपारायाव दुखुनि साया साग्लोबदों। दिनै फुंबिलि समाव जिउ गोमानाय जवान लम्बादर सिंहनि गोथै देहाखौ गावनि न' फारसे लाबोनाय लोगो लोगो नखर आरो ओनसोलनि सुबुंफोरनिफ्राय दुखुनि साया साग्लोबनायखौ नुनो मोन्दों। छत्तीसगढ़नि बिजापुर जिल्लायाव मंगलबार 30 जानुवारि खालि माओवादिफोरजों गावलायनायाव साथाम CRPF रौनियाफोरा जिउ गोमायो आरो 15 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। मुंख्लं जानाय जवानफोरनि गेजेराव आसामनि लम्बादर सिंहआबो दंमोन, जाय चिरांनि सिङाव थानाय ककरागाव बाटिपारानिमोन। बे खौरांखौ मोननायनि उनाव मुंख्लं जवान लम्बादर सिंहनि ककरागाव बाटिपारा गामियाव दुखुनि साया साग्लोबदों। जोखोम जानायफोरनि गेजेराव आसामनिबो गपिनाथ बसुमतारी मुंनि सासे सुबुङा गोबौ हाथियारजों जोखोम जादों आरो बिथाङा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। बिथांनि दुखुनि समाव रायजो राजाफोर आरो नखरनि सुबुंफोरजों MLA जयन्त बसुमतारी, EM रन्जित बसुमतारी, MCLA माधव छेत्री, पुलिस बिफाननि गोबां बिबानगिरि आरो रायजो राजाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों।